बोसोन बिजाब 2:1-निफ्राय 22 सिरिसिम आयदाया जादों गियाननि मोननाय। आंनि बिसा, आंनि फोरोंनायखौ सोलोंदो, आंनि फोरोंनायखौ जेब्लाबो दाबावगार। गियाननि बोसोनखौ खोनासंदो आरो बिनि मानिखौ बिजिरनानै लानो हास्थायदो। नंथारगौयैनो गियानखौ हास्थाय आरो बेयाव मा दं बेखौ बिजिरनानै नाय। रुपा एबा थाखोमानाय दोहोनखौ नागिरनाय बादि ब्रा-ब्रा नागिरथाबनो नोङो नागिरोब्ला प्रभुखौ गिनाया मा बेखौ मिथिनो हागोन आरो इसोरा सोर बेखौ मिथिनो मोनगोन। जायहा गियानखौ होयो बियो बे प्रभुआनो, बिनिफ्राय गियान आरो मिथिनो हानाया फैयो। धोरोमियाफोरनि थाखाय बियो गियानखौ बुथुमनानै दोनो आरो न्यायफोरखौ बियो रैखा खालामो। न्यायनि लामाखौ बियो दिथा होयो आरो गावखौ फोथायग्राफोरखौ बियो बेङो। नोङो आंनि बाथ्राखौ खोनासङोब्ला धोरोम, न्याय आरो मोजाङा मा बेखौ मिथिनो हागोन आरो नोंनि मावनांगौखौबो मिथिगोन। नोङो गियानि जागोन आरो नोंनि गियाना नोंखौ रंजाहोगोन। बिजिरनो आरो बुजिनो हानाय गियाना नोंखौ रैखा खालामगोन आरो गाज्रि मावनायनिफ्राय नोंखौ हमथागोन। बाथ्राजों गोसोखौ फुदुंग्राफोर, पापनि लामायाव थाबायनो धोरोमनिफ्राय एरखेग्राफोर, गाज्रि हाबा मावनो गाहाम मोनग्राफोर आरो मावनानै रंजाग्राफोर आरो फोथायजाथावि मानसिफोर, बेफोरनिफ्राय बे गियाना नोंखौ रैखा खालामगोन। गोदै रावजों बुरखायग्रा, फिसाय नागारग्रा आरो हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा गाज्रि हिनजावफोरनिफ्राय नों गावखौ हमथानो हागोन। बे गाज्रि हिनजावनि न'आ गोथैनि लामायाव, बेयाव थांग्राफ्रा थैनायनि हादराव थाङो, बिनियाव थांनायफ्रा रावबो फैफिना एबा बियो जिउनि लामाखौ मोनफिना। बेनिखायनो नोङो मोजां मानसिनि लामाजों थाबाय आरो धोरोमनि लामायाव था। धोरोमिया मानसिया इसोरनि सिगाङाव दाय गैयै, बेफोरल' जोंनि बे हादराव थानो मोनगोन, नाथाय इसोरा दुष्टफोरखौ बे हादरनिफ्राय बोखारगोन आरो पापीफोरखौ गोजान खालामगोन।